दानसोरां एकाडेमि ब्रैथि गायसनथाय सानजों लोगोसे आगु बर'दिन फोरबो फालियो। सनितपुर जिल्लानि सा धेकियाजुलि हालामनि माइदांपुरि सेन्टाराव थानाय दानसोरां एकाडेमियाव दिनै ब्रैथि गायसनथाय सान फालिनाय जायो। लोगोसेनो आगु बर'दिन फोरबो फालिनाय जायो। लोगोसेनो गोदानै लुफुंजानाय गोदान फरायसालिनि कम्पिउटार खथा, लोगोसे फोरोंगिरि सावरायथाय खथा आरो गाहाय अफिस रुमखौबो बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा फनिधर बसुमतारी, जर'खा आलासि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि एन्स मोसाहारि, लोगोसे सा धेकियाजुलि आन्सलिक एबसुनि गाहाय आफादगिरि गाहाय नेहाथारियाबो बाहागो लायो। लोगोसेनो फरायसालिनि बिगोमाजों लोगोसे गासै फोरोंगिरि, लोगोसे गासै फरायसालिनि फरायसा बिथांमोना, लोगोसेनो फरायसुला बिथांमोननि बिमा बिफाफोराबो बाहागो लायो आरो हालामनि समाज सिबियारि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव गाहाय बाहागो लायो। दा जोंहा ब्रैथि गायसन सान हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जों दिनै मोनसे बिल्डिं बा मोनसे न' जों अपेनिं खालामनाय जादों। लोगोसे जों कम्पिउटारनि फोरोंनो थाखाय जों कम्पिउटार रुम अपेन खालामनाय जादों। लोगोसे आरो जों बेयावनो गथ'फोरनि फरायनायजों लोगोसे जों कालचार लाइनखौ आरो गेम लाइनखौबो जों इमप्रुभ खालामनो हायो नामा बेखौ जों नाजाबाय थानाय जादों। दायो जों नेक्स्ट सेसननिफ्राय जों गेम लाइनखौबो जों नाजालांगोन। आथिखालाव दा आं आसा खालामो आगोलनि जों 4 बोसोरनि आगोलाव जिखिनि मोननाय गथ'फोर बेनिख्रुइ जथेस्थ' इमप्रुभ जादों। बेयाव इमप्रुभ जानायनि गासैबो क्रेडिट बिथांखौ जोंहा फोरोंगिरि स्टाफ बिथांमोननो आं डाइरेक्टलि खालामो। दा आंनि जिथु साननाय, आंनि जिथु थांखि बा आं जिहेतु बर' रायजो राजाफोरखौ आं मोजां मोनो हिसाबै आंनि जिथु थांखि माखासे आं सोलिनायजों लोगोसे माखासे न'खरखौ आं सालायलांनो हायो नामा। जोंहा मथा मथि 18 बा 19 स्टाफ जोंहा दासिमबो सोलिबाय थादों। बिसोर 18-19 स्टाफा सोलिनाय मिन्स बिसोरनि न'खरा सोलिनाय। बे थांखिखौ लानानैनो दानसोरां एकाडेमिखौ गायसननाय जादों। नेचारेलि जेनेका कम्पिउटारखौ जिबायसा फोरोङो थिग जोंबो बेबायदिनो फोरोंलांनो होननानै जों नाजादों। आरो कम्पिउटारनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंनि बर' माहारिफोरनि जेसेबां स्टुडेन्ट दङ, बेयो BA पास MA पास जेसेबां दङ बिसोर कम्पिउटारखौ जों लाया। जिहेतु जों फरायनायजोंल' थोंजों खारो। बेनिखायनो जों कम्पिउटार लानो हायोबा जथेस्थ' इयुनाव माबा मोनसे प्लास पइन्ट दङ। ओंखायनो आं सानो गुबुन जाथिया नों फरायनायजों लोगोसे कम्पिउटार थांफाबाय थायो। बेनिखायनो बिसोरो साख्रि मोनाबाबो माबा मोनसे मावनानै जानो हानाय बेबस्थाया थायो। जोंहा खिन्थु BA पास MA पास जानानै जुदि साख्रि मोनाबा डाइरेक्ट हालुवा जायो। बेखौ नोजोर बोनानैनो माबा मोनसे बे जायगानि गथ'फोरखौ जों जुदि माबा मोनसे खालामलांनो हायो नामा, साख्रि मोनाबाबो माबा मोनसे गावनि आथिं गसंनानै लाखिनो हायो नामा, बेखौ नोजोर बोनानै कम्पिउटार क्लासखौ जों खालामनाय जादों। नोंथांमोना बे फैगोन नामा? जों बेखौ दासिमबो सिन्था सरसा खालामथ'नाय जायाखै। जोंहा रिसेन्टलि गार्जेन मिटिं लागासिनो दङ। बेयाव जों डिसिसन लानानै जों माबाखौ, आरो आंनि थांखिया बेल' जों माबायसा लाबाबो मिनिमाम रेन्जआव गुबुनाव जुदि 500 थाखा लादोंबा जों जुदि 50 थाखा 100 थाखा जों लानानै फोरोंनाय मोनसे सिन्था सरसा खालामगासिनो दं। आथिखालाव नोंथांमोना मदद होजानाय नङा, आं खोथाखौ उल्था बुंगोन। जोंखौ जथेस्थ' अपेन स्कुल जों जिथिया हा नागिरदोंमोन बै साननिफ्रायनो जोंखौ जथेस्थ' बोराइनिफ्राय सेंग्रा सिख्लासिमहालागै जथेस्थ' जोंखौ हेफाजाब होदो। आरो हेफाजाब होआमोनबा दिनैसिम जों बेबायदिजों जों दावगानो हानाय नङा। बेनिखायनो आं बे जायगानि गासैबो रायजो राजा आरो मेलेमजिबि गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। बे दानसोरां एकाडेमि बे फरायसालियाव दिनै गायसननाय सान। बे गायसननाय सानाव आं फैनानै नुफैदों बे ओनसोला सोलोंथाइनि बहुद गोजानाव दङ। बे सोलोंथाइनि बहुद गोजानाव थानाय हिसाबै दा जिहेतु गंसे फरायसालि गायसनजादों आरो बेबो बोसोरब्रै जाबाय। बे बोसोरब्रैयाव मेट्रिक थाखोनिफ्रायबो मेट्रिकबो उथ्रिनो हाबाय। थ' बे बेलायाव आं नोजोर होदों जे बेखिनि ओनसोलावहा माने सोलोंथाइखौ आरोबाव उन्नत खालामनो थाखाय, जौगाखांहोनो थाखाय जोंनो गोबां फरायसालिफोर नांगौ, फरायसालिमाफोर नांगौ। थ' बेहाय जों दिनै सरकारनि जि माने इनिसियेटिभ बेखौ जों नुनो मोनाखै। थेवब्लाबो दिनै बेहाय दानसोरां एकाडेमिखौ गायसननानै बेखिनि ओनसोलनि जि फरायसा फरायसुलिफोरनि जि सुबिदा खालामनो हादों, थ' बे जोबोर मोजां जादों। आरो आङो बाख्नायदों दिनैनि बे समाव फैनानै, आरो आंबो बेनि मोनसे बाहागो जानानै माने गोजोननाय मोनदों जे गोबां भिजन लानानै, गोबां नोजोर थांखि लानानै जे फरायसालि मोनसेखौ खुलिनाय जायो, गायसननाय जायो। थ' बे नोजोराव बे हयथ'
बे दानसोरां एकाडेमिया जोबोद जाफुंसारनो हागोन रायजो राजाफोरनि साननाय हनाय जि मिजिं हास्थायनायफोरा जाफुंसारगोन होननानै आं दाथिहैनो बुंनो हायो आरो जों दा मानसि जोङो मानसिफ्रा थोजासे होननाय बेसादखौ जोङो जोबथानायखौ लुबैया जोंनो नांगौ खिन्थु बे फरायसालिनि जि फोरोंगुरुफोर बिथांमोननि जि नाजानाय एकदम गायसनजेननायावनो बिथांमोना फार्स्ट डिभिजननि जायगा आवग्रिहोनो हादों आरो गोदान हिसाबै कर्सफोरा गोदान हिसाबै फोरोंगिरिफोरा गोदान हिसाबै सिलेबासावहाय इमान माने गोथौयै हाबनो हाया थेवब्लाबो जे फार्स्ट डिभिजन मोननो लायनो हानाय गासै फरायसा फरायसुलिया फार्स्ट डिभिजनाव थांनो हानाया बे जोबोद बाख्नायथाव बाथ्रा आरो बेनि क्रेडिटखौ आसलते फोरोंगिरिफ्रा मोनगोन आरो बे ओनसोलनि जायफोर माने समाज सिबियारिफोर जायफोरा फरायसा फरायसुलिफोरनि भबिष्यत सानग्राफोर बिथांमोना साबायखरखौ मोनथावना आरो दायो बर' बिजोंनि फरायसालि होनबा माने जों दा गरामि सानस्रिया जोंनियाव फैफिनदों माने जोङो जों इटालि भाषाजों फरायो करिया भाषाजों फरायो थ' जोंनि आसामाव जोंहा मोनसे मिडियाम दङ बे मिडियामाव जों फरायनांगोन आरो बर' बिजोङानो जोंनि मिडियाम आरो बे मिडियामनि गेजेरजों बर' बिजोंनि गेजेरजोंनो जोङो गोबां गियान मोननो हायो जों दिनै जोंनि बिजाब माखासे ट्रेन्सलेसन जादों माने फिसासिन थुनलाइयाबो जोंनि बर' थुनलाइयाव दिनै ट्रेन्सलेसन जानानै जोंनि बर' रावजों दानस्लाय जादों थ' बे बेलायाव जोङो बर' बिजों फरायनानै जे जोङो आन्दायगोन बे नङा जोङो बर' बिजों फरायनाबो जोङो गोजौनिफ्राय गोजौसिन जोङो सोलोंथाइबो लानो हागोन रोंगोन आरो गियानबो मोननो हागोन दा जोङो बिमानि राव होननाय लोगो लोगो जोङो जोंनि जिथु गियान बे गियाना बिमानि रावजोंसो फैखायो नालाय जोङो दा गुबुन रावखौ बुंनाय लोगो लोगो बेखौ जों लोगो लोगो जोंनि माइन्डआ ट्रेन्सलेसन बिमानि रावावनो फैयो ओंखायनो जों बिमानि रावजों जुदि फरायो जोंनि बिजोंजों फरायो अब्लानिया जोंहा जोंनि गियाना बारायगोन आरो जों आसा फारिनिल' बे जोंनि नोजोर जानानै थाबायदि जोङो बर' मिडियामा जोंनि आरो आसामाव बिखेखकै जों थैना थांगोन होननानै जों साननो हाया जे आथिखालाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बे ओनसोल आसलते सोलोंथाइनि बेलायावहा माने गोग्लैसोना थानाय नङा एक्सुवेलि आं जिहेतु कलेजाव फोरोङो बेथिंनिफ्रायनो कलेजाव फरायनाय फरायसाफ्रा दिनै गोबां गोजौ थाखोआव मोनहैबाय PhD खालामलायबाय दा सोरबाथ' आरो माने मुंफ्रा गोसोआव गैला बिथांमोनाथ' लिडार जाहैबाय बिथांमोना साख्रि मावहैबाय आरो माने दाखालिसो आङो सासेनि खबर मोनदों बेंगालुरुआव साख्रि मावबाय थादों बिसोर थ' बेबायदि दा MSW खालामनाय गथ'फोर बेखिनि ओनसोलाव दङ थ' बे हिसाबै बेखिनि ओनसोला गाव हारसिंनो नेचारेलि डेभेलप जादों आरो बिथांमोना गोसो गुदुं जे सोलोंथाइ लानाया बिथांमोननि कर्तब्य बायदियै बिथांमोना लागासिनो दङ आरो लाबाय थागोन आं आरो खावलायगोन बिथांमोनखौ जाहाथे परिबेकफोरा जाहाथे मोजां खालामो जोंनि गार्जेनफोरा परिबेकफोरखौ मोजां खालामनानै सोलोंथाइ लानायाव गथ' गथायफोरखौ आरोबाव थुलुंगा होयो बेखौसो आं हास्थायगोन सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव